Hai लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय नै जोङो मिटिंआव थांनो ओंखारदों थेलामारा मा गामिलै आनै मा गामिमोनलाय थेलामारा कावै ना मा होनदोंमोनथाय बावबाय थायोलां थेलामारा कावै ना मामोनलाय कावैमारि गामियावहाय जादों आरोना मिटिंआ ओमफ्राय बेयावहाय थांनो ओंखारदों नै बिमा ओमफ्राय आंनि आनै ओमफ्राय बे जाहैबाय दादि दारिजामाव थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंबो नाम्बार साम्बार बुंथ'नांलालै आंबो एसे नै मिटिं नायग्राफोरा थाबायनानै थांनि बारा गोजान नंखाया मनिका हारसिं नुनो मोन नामा जोंबो नायजानोसै माथो जागोन न' दे नोंबो नायलायसै मिनला जोंबो थांफानोसै होनबा थाबायगासिनो नै जोंहा बै नै दादिया फैगासिनो थांग्रोसै दादिया थांग्रोबाय मिटिं जानाय जायगा सफैबाय नै लोगोफोर बासिगोन बिरख्लायबाय ओंखाम जाग्रा हटेल सेलाय बेलाय जाखादोंमोन ओंखाम संग्रा रान्दिनि नै फन जालाबाय खस्थ' जाखानांदों मानसिफ्रा ओंखामखौ बुरु मानसियालाय आमाया जोंना बेनो आमाया बिराद समायथारदों माथो थांबा न' ओंखामसो होननोसै मानसिफ्रा ओंखाम मोनजायाखै एकदम जोंना बेयावसो साख्रिया दालाय ओरैनो जाबायनो ओरैनो लानानै सयथा दाम
गंसे थाङाखै दा निमाहा होगोन सोरनिबा गोरबोनि सायाव नांनोबो हागौ दा नुजोबखादों सेंग्रा जा सिख्ला जा मानसिखौलाय हटेल गोजा इफोरो ओरैजाय बेयाव गाखोनोबा बेयाव हाबा जाग्रा न'आव हाबैनिफ्राय फोरो आनियालाय बेयाव थादों आबैमोना ए सिफुं फानदों रुलाय सिफुं सुनायखौ नायनो माइसां गारनानै फैयो बैयाव थाथ'नो होआखैमोन जानो बैग्रि फानदों बिराद मानसिखा बिदिथ' नायथाव जाया हाद्रियानो आयौ मानसि थाबायना बुंजोबखाबाय नितामनि सिंगार फैयोनो लोगोफोर दा मोनायाव मोसाखाव फैदो बाज्ल'खाव फैदो थांनोसै आथिं आखाइ साजोब्बाय नङाबा मोसागौमोन हाला थांनोसै